Mendela Bromo Mendela Bromo jang he khalamgोन माने हेफाजाब होगोन लिपिका ब्रह्म मोसाग्रोगोन खोमा फाग्लाफोरा फाग्ला फाग्लिफोरा मोसाग्रोगोन I don't know what to say. I don't know what to say. एसे लेक्सार होगोन ना मेन्डेला 1 मिनिट मोसानायनि आवगाय ओइ आदै एसे हामबाने तुमबाने हामबाने ना फाग्ला दामफोरा जाबाय 1 मिनिट लेक्सार होग्रोखो र' सला दोनथ'रा 30 सेकेन्ड बाव होग्रा दे मानगोनां रायजो नोंथांमोन फैलायाथ' आंखौ अयथासार बुंलांबाय फैलानि बुंनाय बायदिबाथ' बेयाव फैथावथारा रायजो नोंथांमोन फैलानि आखलासो बारा मोजां नङा आंनिया गाइखेर बायदि गुफुर फैलानि बिफाया सिखावसोमोनथ' सिखाव गावनानैसो बुथारजादों गोदो माबोरै थैदों आं बेखौ बुंगोन उनाव रायजो नोंथांमोन जियानो जा रायजो नोंथांमोन नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों दाख्लै बावै बैसागुनि मा जानानै थांखो मोसौ थुखैनाय जाना थांबाय जोंनि जायगायावथ' मोसौ गैला रायजो नोंथांमोन नोंथांमोनसो दं नामा दा जोंनि जायगायाव मोसौनि थुखायनायनि जायगायाव ट्रेक्टरखौनो थुखैदों मोसौखौ थुखैबाथाय लाव फान्थाव माला गानहोयो जोंनियाव दाख्लै बावै ट्रेक्टरखौ थुखैनायाव मा खालामदों ट्रेक्टरनि बल्टु नाट स्क्रु गासैखौबो आलायनानै ट्रेक्टराव आलायदों दा नोंथांमोना मिथिगौ मोसौखौ थुखैबाथाय मा मेथाइ खनो लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै बारायबाय था ओरैनो दा ट्रेक्टरखौ थुखैनायाव जोंनियाव ओरैजाय खनदों डिजेल जा पेट्रल जा बोसोरै बोसोरै बारायबाय था ओरैजाय मोसौखौ थुखैबा मा होननानै बुङोमोन बिमा फिसा बिफा गेदेर नों जा गोलाव गेदेर दाना ट्रेक्टरखौ थुखैनायाव मा होनना बुङो ट्रेक्टर फिसा ट्रेक्टर गिदिर फैगौ बोसोराव दाजा नों दाम्पार नङाबा जिसिबि मोसौ गैला नालाय रायजो नोंथांमोन जियानो जा रायजो नोंथांमोनजों रंजानोथ' गोबां गोसो दंमोन नाथाय गोबां आर्टिस्ट दं गाज्रि मोनगोन आंखो होननानै सिलायलायबाय दङ बिनि थाखायनो नोंथांमोनजों गोबां गोसो दंमोनब्लाबो आखा थाबाय फैगौ बोसोराव फैलायगोन दा नोंथांमोननाव मोनसे आं अफार होनो लुबैदों बिथां लिपिका ब्रह्मआ आंजों मोसागोन बिनि थाखायनो नोंथांमोना जरदार खनसे आखाइ खबनाबा मोजां जायो दा बिथां लिपिकाखौ रेडि जानायनि थाखाय खावलायनाय जाबाय
say. I don't know what you say. I don't know what you say. I don't know what you say. Sky. Come with me, I want to fly. Don't stop, let the whole world know. Don't stop, let the whole world know. Come fast, don't be slow. Life's fire, life is slow. फैसा खुस्रा गैया एसे बारा होगौमोन 100नो 100 ला फाग्लि 100 सोरबा होबावगोन खोमा दा मिथिलाला